सीता मोसासो नालाय हेल' गाइसमोन दाखालिफोरो मोसाजों जुथु होसोनाया बेयो दंमारो बेनिफ्राय जोङो नायफिननो फैदो आरो दै लोगोफोर नोंथांमोन नायलाङो नायनो हागोन जों बिथिं नै नायनो फैदों गोबां मानसि फैदों माने ओमफ्राय जोंबो नायनो फैदो थ' नायलांबाय थादो लोगोफोर जोंबो थांनो गिनायबो नाङोना थ' लोगोफोर सीता मोसासो नालाय सायाव थायो थ' गिनायबो नाङो ओरैबो दोङो मानसिफ्रा जों दा नै थांदो आरो गिनायबो नाङो नालाय गिनायबो नाङो गिथावना दंफां सायावबो थायो आरो लोगोफोर जोङो बे सीता मोसा ना मा होनो लटा मोसा माने दाउ अमा बोरमा जायो माने बेखौनो नागिरनो फैदो जों दाखालिफोरबो नागिरबाय दाखालि मोनदिया माने ओइ मा गाबदो हा मानसिफोरा हारसिं जाफैदों हारसिंल' दं गिनायबो नांनाय ओरैबायदि हाग्रायो हा गैला लोगोफोर माबा दोङोलै खारदो गाइसमोन जों मोसाखौ होयै नेंजोब्बाय माने ओमफ्राय बे जों दा हाबसोदो आरो नै नायनो हागोन नोंथां मारै ओइ नै बिथिंबो मानसि दं नै सानै लोगोफ्रा मेंजोब्बाय आरो जों बै लोगोआ माने मोसा नुनानै हासुनो ओंखारलायबाय माने खिनाबो लालायलायदो सासे जोंना ओइ मा खालामदों माने मोसाया सायावसो थायो माने बे मोसाया सीता मोसा होनना बुङो फिसा आरो ओमफ्राय नुबायबो जोङो भिडिअखौ खालामनो हास्लाबदिया लोगोफोर आं नै गाइसमोन नै मोसानाया माबायदि जना दङ नै जों दा माने मोसाबो मोनला माबो मोनला जों न'आव थांफिनसै लोगोफोर नै एसे हाग्रानि नुदोंना जों थांसै आरो दा थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेसेबां फोजोबनोसै